गेरेमसा हारिमु दङ दामनाय देनाय मोसानाय बेनि गेजेराव बागुरुम्बाया माने बर'नि मोनसे बिराद गिदिर मोनसे डायनामिक आरोखि मोनसे मोसानाय हारिमु बेखौ जों दिन्थिफुंनो हादों आरो बेखौ बयबो बाख्नायदों रिएक्सन खालामदों। दा बे मोनसे जोंनि बिराद गिदिर जाफुंसारनाय आरोखि। दा बेवहाय जों खाम सिफुं सेरजा जथा लाइग्रिद जाबस्रिं बेफोरखौ बाहायनाय जादों। असे बर'नि दोरोङारि दामजु लोगोसे गाननाय जोमनाय दख'ना जोमग्रा रेगे रेगां आर'नाइ बेफोरखौ बाहायदों। सना रुफा बाहायदों। अखाफोर माला बा चन्द्रहाला फुलखुरि सना आरो खानाय खाथरनानै बिबार लानाय बेखौ जों बाहायदों। लोगोसे दामनाय देनाय हौवासाफोर बिथांमोनहाबो बारिया गस्ला ओमफ्राय गस्ला बिदिनो गोमो गामसा आरो बायदि आर'नाइ बेफोरखौ माने बागुरुम्बा मोसानायाव जे गाननाय जोमनायखौ गानो बेखौ गाननानै मोनसे डिसिप्लिन भाबै पारफरमेन्स खालामदों आरोखि। दा बे जोंनि देरहासारनाय। दा थाङै थुङै जोंहा नै दाखालिसो आरोखि बे खय थारिख जायोमोन 19 थारिखनाव जायोमोन फेब्रुवारि बेवहाय माने जेरैखि बरागारि दतमा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो आरोखि मोनसे न'खराव माने जुलि जादों गोथार जुलि 6 थारिखआव। दा बेवहाय आंबो नुदों ससियेल मिडियायाव बिराद माने गोसोखौ बोरैबा मोनदों आरोखि गोजोननाय मोनाखै। खारन खाम सायावनो मोनसे मन्दप बानायनानै माने खामानो मन्दप आरोखि मोनसे माने आहुति सावनायनि आरोखि बेहायसो जयग होनाय आरोखि। दा बे जिनिसा माने बिदिनो माबा मोनसे नियम दंना मा दं आं मिथिया जयग होनायाव, खिन्थु आं मिथिनायावथ' बिदि आं नुफेराखै आरोखि। जोंबो बाथौ धोरोमारिबाबो जों गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जों जयग होबोनाय मानसि। जेन'बा जों सरस्वतीयाव होयो, बिश्वकर्माबा होयो, बिदिनो स्कुलफ्राव होयो, गोबाङाव होयो आरोखि। जों बाहागो लायो। जों ब्रह्म धर्मखौ बोजबो, गावनि असे बाथौ धर्मखौ गाराखै। लोगोसे जोङो ब्रह्म धर्मखौबो जों गारा आरोखि। इभेन जों जुलि जानायावबो आरोखि जोंनि न'खरफ्रावबो आरो जोंनि रायजो राजा गामियावबो गासिबो बाथौ न'खरब्लाबो माने ब्रह्म धर्मजों आहुति जानानै माने जुलि लाबोनाय आरोखि। आंबो लाबोनाय। दा जोंबो बेफोरबायदि नुफेरबा खालामफेरबोबायाखै आरोखि। दा बेखौ नुनानै माने बर'नि हारिमुखौनो सावनाय बायदि मोनदों, लोगोसे बर' हारिखौनो सावनाय बायदि मोनदों आरोखि। दा बाहाय गोसोआ जों जेबो बुङाखैबाबो बिराद माने गाबखांनाय फैदों आरोखि। आरो सोरबा सोरबिथ' माने थानो हायैनि बुंबायबो सोंखारिबायबो, खिन्थु जों सोंखारियाखै। आफाद दं हिसाबै आफादनि गेजेरजों जों बेफोरखौ मोजां रायज्लायनानै जों सल्भ खालामगोन होननानै जोङो आगं बास' जों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावग्रोनाय जायाखै आरोखि। दा जाय हक खामा जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे सिनायथि, मोनसे हारिमु दोरोङारि। जे खामखौ जों मोनसे रिसुयेल मोनसे रिलिजन आरोखि बाथौ धर्मआव जों दामनानैनो इसोरखौ मोनो, दौदिनिखौ जाखांहोनो हायो। आरो बेखौ सिबिनानैनो गोदोनि आइ आफा आबौमोनहा माने 10 जन 12 जनसिम गाहाम माने सिथ्ला बुंलायनाय फिसा खांबोदों आरोखि। डाक्टार माने जेबो मेडिकेलनि जेबो सुबिदा गैयै लेखा रोङै समावनो। दा नंखायनो बे जिनिसा जे मोनसे इसोरिक मोनसे सक्ति दं खामा, जों बेखौ फोथायनो हायो आरोखि। दा खामनि गेजेरजोंनो जाथिखौ सिनायो। खामानो जोंखौ इसोरखौबो मोनहैयो। खामजोंनो जों दौदिनिखौ ओलोंगि खांहोनो हायो। खामानो जोंनि जिउ आरो जोंनि माने मोनसे जाथिखौ फोथांना लाखिग्रा इसोर आरोखि। आं सानो खामखौ जों सिबिब्लानो, खामखौ अनसायब्लानो बाथौ धर्मआबो बा बाथौ इसोराबो बाथौ बोरायाबो जोंखौ अनो खोमा। दा नंखायनो बेखौ जों बिराद गोथारै लाखियो आरोखि। जों दै सान्थि सारो, खेराइ फोरबोआवबो जोङो बेखौ माने फोथारलायो आरोखि। आरो बयबो बेखौ खुलुमनानैसो दामो। आरो बेखौ दोननाय अनसायनाय बेफोर आलादा मोनसे आदर गोनां जायगा, निस्थार जायगायाव जों बेखौ दोननाय जायो आरोखि। दा नंखायनो
बेफोर जिनिसखौ मन्दप बानायनानै सावनायाव जों जाथियानो बयबो दुखु मोनदों आं बेखौ फोथायनाय दं आरोखि दा आसा खालामबाय जोङो मोजां खावलायनो लुबैदों जाहाथे बे गोरोन्थिनि थाखाय हयथ' सोरबा माने इन्स्टिटिउसन होनाय सोरबा गोसोखांजेननाय दं बाहाय आरोखि गावनि गोसोनि साननायखौनो बाहाय बाहायनो लुबैनानै बे खामानिखौ मावनाय जादों हयथ' बे बियानि समाव हाबानि समाव माने सेंग्रासाफ्रा हयथ' बेखौ बानायदों जानो हागौ हयथ' गार्जेनफ्रा बेखौ थाल मोनस्लाबाखै हाबा बिगुमाया हाबानि बायदिसिना खामानि मावनायाव बिथांमोना बेस्थ' जादों जानो हागौ ओमफ्राय 11 आवार जोबथारनायावसो बेखौ नुनानै गोसोआव माबा मोनसे साननाय दंब्लाबो माने हास्लाबैयाव समनि आंखालाव माने थाथोंसै खोमा बिदि नंनायबो फैदों खोमा दा बेखौ आं खावलायनो लुगैदों सेंग्राफ्रा जेबो मिन्थिया हिसाबै दे मावबाय गावसिनि गोसो साननायखौ गार्जेनाबो मोनस्लाबासै खिन्थु जानागुरुनि खोथा फैनोसै आरोखि जानागुरुआ जायफ्रा पुर'हित आरोखि बेहाय सावजानाय नङा होननानै एसे साननांगौमोन आरोखि